So guys, नै दिनै आरोबाव खोथिया फुनो थांलायबाय। दिनै हारसिं साथा लादों नै थांबाय थादों आरोना। Good morning guys. नै खोथिया फुनो फैलायबाय। Next morning रावबो गैया। नै जों सानैल' फैग्रोदों। नै दाख्लैनि टपि आरो सला गांसेखौनो गानलायबाय। गैजा रोङालै गाइस। सला गांसेखौनो गानबाय थानो गोनां जायो। दुखुथिया। अनोबा बायना हर गाइस नोंथांमोना। बारा नङा 150 रुपियानि। 150 होननायखौ जि बरिया खान्थि जाना दोङो। वाव जोमैखौ नायनो हागोन नों। दहायल'सो अखा हादोंमोन गाइस। जा धामाका अखा हादोंमोन ना। गुदुं गादां बुंना आरोना। थांबाय थादों नै नै गाइस आं आसुन ओंखारदों आसुनसै आरोना। No. Kunyila. Ya guys, mudia ya akela koy ni. Nah guys, kamu ikinain akan. Tuh guys, tali jansang. Nah tali jansang na tali dengan tali. Good morning, Pungi. Buat vitamin guys niyo. Ayo. Alam mo ngayon tayo. Tuh guys, zakam yang tali ko. Tangsang puno. Tuh nalam ran kamera kerja pegang tuh. How? Ini sandal din nangan sandal. Sandal din nangan ini sandal. Sandal kayak udah nang say. Này nào con lực lượng thượng mơn dừng nào phong bay cứ chấp vui là đỡ này là mặc cái gì á tuh guys cứ chấp chăng Ih, kota ini cekon. Oh, bawa kota ini. Sana gak kecil tuh. Itu enak, guys. Ayo. Oh, nanti apa? Lada. Đi thằng nữa. Có đi không? Đi nữa. Đi có mà làm ai? Chơi. Đi vậy. Đi đi. Đây Arna. Đây cái tên jangan đâu. Jangan này play bye bye. Jengko negeri lat nangke, lagi di zona nangke. Ada haya, sebenarnya kari guys, belum bertanya. Ini kita mau guys. Bistar si kuncinya. Kami ay bistar bodoh mana? Sini para puang. Tostar pulang sih. Masih pun tak nalak. Tostar lagi tostar pulang jarna. Akai bu ini guys. Akai bu bay. Mobil tapu nak ngizingnya atas beda ya. Taksi mari kita bicara. Price kan gini price. Yang beda guys. Ya. Jangan kita beda lo. Ya bicara apa rotar beda sini. Kita rotar aja. Nanti ini bistar wina. Ang sotan beto lagi tostar bunjar na. Kita mari deh. Lama dah nunggu mana? Hah? Nang, sampai tak ada ngomong. Tak lanjut.
Logofor खोथिया फुखांनानै दसे साहा लोंबाय आरोना गाइखेर सादो काटा बिस्कुटदो साहा लोंदोंमोन गाइस साहा लोंखांबाय नै बिसिनि फुबाय साहा लोंनायनि सिगां नै खिनिया आंनि आरोना नायनो हागोन दा फुफिनसै आधा जोब्बाय नै दैसा दैथिं आलि होनानै आइथिं गायबाय आरो सान्दुंबो गैया गाइस दोमैलुलु एकदम मजा जादों गायनो फुनो सिख्लाफ्रा बारल'दालांगोन आरोना दिनै बोथोरा समायदों दिनै सोमखोर समायना जादों कानिस्ताना आरो मोजां जाबावगोन थ' गाइस नै साहा लोंखांनानै फुलायनोसै आरोना हारसिं गाइस हारसिं फुदो लोगोबो गैजा रोङा गाइस खोथिया खायो आरोना गाइस थांनानै थांबाय थादो मेंजोब्बाय गाइस सान्दुं बिराद गोसा स' बहुद मेंबाय आङो दिनै ट्राइपडदो भिडिअ खालामदो दै माबोरै मोनदो माबोरै नांदो माबोरै नुदोबा मिथिया आङो ट्राइपडदो सार्केलसो सालायदो गाइस The next morning. Oh guys, दांना लायनोसै नै खोथियाखौ नै फुग्रोना लायो गाइस फुना लानानै आथिंखौ नै गिदिर लाबो नैखौ ओरै खालामना होयो आखाइखौ ओमफ्रायनो खारो खोथिया हाया सोरबा जुदि खोथिया फुनो रोङाबा आंनि भिडिअ नायनानै हाखागोन नोंसोर नै लाखो फुबाय नै गिदिर जोब्बाय आखाइखौ ओरै लाबोबाय आखाइखौबो नोरै लाबो आथिंखौबो ओरै लाबो ओरैनो खारखाबाय बोरै गोराना सुबुर दै गाइस दैयाव बार मोजां जाबोयो रावबो गैया दुब्लियाव गाइस आं हारसिं फुल जस गाइस फुल जस सलाखौना गोग्गैसो नाङो लागाया सान्दुंबो गैया अखाबो गैया बोरै गोरानाव दांगासिनो आङो गानाखै गाइस गरम मोनदों गरम बोथोर नालाय सिक्स पेक नायनो आंनि गैयालै आंनिया सिक्स पेक गैजा रोङा फुखांबाय आरोना फुखांनानै नै लाल सादो सिरा मा खरदै लाल सा লগত सिरा खत्म nih guys dapat bukan istri nih guys nyeto ya konten wakas ya dapat saya ini hana lah bener hana nyong aliang ini kayaknya sini loh jadi sini nonga guys ini akan nih bayi nih cing damaka jig gede kecam liga zanjam nana tadi ini memang guys pula tangseng nih ya hati nih kia hati nih ki hana lah bener बस हवा निकल गई लोगोफोर नै खोथियाखौ फुखांबाय आरोना फुखांनानै रागाबाय राखांलायबायलै गाइस नै बया फुबाय दिनै बया फुखाबाय बया मेंबाय ओइ नै थि दंबोयो
Baya hamukhैबाय hamukhौ नुखायाखै हामबुखौसो थांसै आङो थांसै गाइस बाय दालाय नोंसोरो थांसै आङो 20 खोथियाखौ एल'ना हालायबाय दिनै जों साइकेलजों थांदों नै थ' गाइस थांसै आरो खोथिया फुखांनानै मेंबाय बहुद थ' गाइस भिडिअखौ बेयावनो दोननोसै आरो ना मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय